खुलुमबाय नोंथांमोन। नोंथांमोनखौ पिडि निउसआव बरायनाय जाबाय। नोंथांमोना पिडि निउसखौ जोबजासिम नायलांदो। आसामनि दैबानाफोरजों खहा जानाय नखरफोरखौ मदद होनो थाखाय रिलायेन्स कम्पानिनि चेयारमेन मुकेश आम्बानी आरो बिथांनि फिसाज्ला आनन्द आम्बानी बिथांमोना चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डआव 25 कौटि डनेशन हरदों आरो लोगोसे एक्टर अर्जुन कापुर, डाइरेक्टर रहित शेट्टी आरो सिंगार सनु निगम बिथांमोनाबो रां मदद हरदों। आसामाव थांनाय साननैसो सिगां दैबानाजों 32 खान जिल्लाफोरा खहा जानो गोनां जादों। गासै 4536 खान गामिफोराव दैबाना जादोंमोन। बे दैबानाजों हा गुगानायजों 107 जन सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जाबाय। आसामाव बारानिफ्राय बारा दै बाना जानायखौ बोसोरफ्रोमबो नुनो मोनगासिनो दङ होनना मिथिनाय जादों। नोंथांमोना पिडि निउसखौ नायनानै मोजां मोनबायब्ला पिडि निउसखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट हरदो आरो बेल आइकनखौ अल सिलेक्टआव दोनदो नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं।